खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायहरबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ थांनाय मैया गुवाहाटीनि श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रआव Bodoland Speak and Initiative of Government of BTR हाबाफारिया मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों जोबनानै थांबाय। मख'नो गोनांदि BTR सोरखारा गासै मोन 8 हारिनि गासै 12 खुगा मेथाइ खनगिरि बिथांमोननो Bodoland लाइफटाइम एचिभमेन्ट एवार्ड 2025 खौ गथायनाय हाबाफारि लादोंमोन। खौरां मोननाय बायदिब्ला गासै मोन 8 हारिनि गासै 12 खुगा मेथाइ खनगिरि बिथांमोननो Bodoland लाइफटाइम एचिभमेन्ट एवार्ड 2025 खौ मैयानि Bodoland स्पीक एन्ड इनिशिएटिभ अफ गभार्नमेन्ट अफ BTR हाबाफारिनि गेजेरजों गथायबाय। खौरां मोननाय बायदिब्ला बर' हारिमु सिबियारि रेडिअ' आर्टिस्ट गलक ब्रह्म बिथाङा BTR खुंथायनिफ्राय लाइफटाइम एचिभमेन्ट बान्थानि गेजेरजों 50,000 रांनि अनसुंथाइखौ मोननो हाबाय होनना मिथिनो मोन्दों। गोलाव सम बर' खुगा मेथाइ रोजाबनानै बर' हारिमुखौ सिबिबोनाय रेडिअ' आर्टिस्ट गलक ब्रह्मआ थांनाय मैया BTR खुंथायनिफ्राय लाइफटाइम एचिभमेन्ट बान्थानि गेजेरजों 50,000 रांनि अनसुंथाइ मोननो हानानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव माखासे गोख्रों बाथ्राखौ बुंथियो। लोगोसे हाबाफारिनि गेजेरजों BTRनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथांनि गावनो लिरनानै सुजुनाय लुक इन उइदिन बिजाबखौ थांनाय मैया रायजोनि गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गावनि आखाइजों बेखेवनानै होयो। मुस्लिम हारिखौ इनायै होखारनाय आरो थागिबि मुस्लिम नोगोरारिफोरखौ गुबुन हादोरारि होननायनि बेरेखायै 15 जुलाइखालि गुवाहाटीआव मोनसे हेंथा दिन्थिफुंनाय जागोन होनना नेमसुनि आफादगिरि बदरुल इस्लामआ खौरां बिजोंनि गेजेरजों फोसावदों। BTR गोरोबथानि दफा मावफुंनाय आरो बर' बिजोंनि जेंनाफोरखौ आबुङै सुस्रांनांगौ थांखिजों थांनाय मैया दुलाराय बर' फरायसा आफादआ आसामनि गिबि मन्थ्रि बिथां मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथां आरो गोजौ थाखोनि अफिसारफोरजों दिसपुरनि लक सभा भवनाव बेलासिनि 1 रिंगायाव गोथौ आरो गुवारै सावरायलायदों होनना खौरां मोननाय जादों। बाक्सा जिल्लानि मसलपुराव गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बड'लेण्ड मिशननि हाबाफारि लानानै आगान हैदों। थांनाय मैयानि सानाव गिबि मन्थ्रि बिथाङा बाक्सायाव दावबायनानै बिसायख'थि फोसावदिं हाबाफारि खुंफुंदों। खुंफुंनाय हाबाफारियाव बाहागो लानो मोननानै गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों माखासे गोख्रों बाथ्राखौ बुंथियो। लोगोसे कंग्रेसनि राजखान्थियानो गन्दगल खालामग्रा राजखान्थि होनना हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गोख्रों रावजों बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। BTR आरो आसामाव कंग्रेसनि थासारि आरो गुबुन गुबुन खौरां बिजोंनि खौरांगिरिफोरनि गेजेराव सोलिनाय थासारिनि सायाव बाथ्रा बुंथिदों गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। मख'नो गोनांदि थांनाय बावैसो सान सिगां आसामनि दाब दाब ओनसोलाव खर'आव खानाय गैयैफोरनो मुलि होनानै मुंदांखा जानाय पंकज पाठकआ खर'आव खानाय गैयैफोरनो मुलि फोननायनि सायाव गिबि मन्थ्रि बिथाङा माखासे बाथ्राखौ बुंथिदों। नंगुबैयै खानाय रज'मारदोंब्ला नबेल बान्था होनांगोन होनना आसामनि गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। बेजों लोगोसे बेयो आसामनि थाखाय गोग्गाथाव जागोन होनना गिबि मन्थ्रि बिथां हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंथिदों। BTRनि गाहाय प्रमद बर' बिथाङा असम साहित्य सभानि आफादगिरि डक्टर बसन्त कुमार गस्वामीखौ मान होनानै बरायदों। CM प्रमद बर' बिथाङा असम साहित्य सभानि आफादगिरि डक्टर बसन्त कुमार गस्वामीजों BTRनि हारिमुवारि सिनायथिखौ बांहोनाय आरो रावारि गोरोबलायनायखौ
बांहोनायनि बाथ्रा सावरायदों। CM प्रमद बर' बिथाङा बुंदों दि आसामनि धोनि थुनलाइयारि आरो हारिमुआरि उनमोनथाइनि फारसे बिथांनि बाउसोमनायनिफ्राय गोथौवै थुलुंगाखांनाय मोनदों। जोंनि रानलायनाय उनमोनथाइफोरखौ संरैखा खालामनाय आरो फालिनायाव बांसिन हेफाजाब होनो थाखाय नेनानै दङ होनना CM प्रमद बर' बिथाङा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। देंखोनि सोलोंथाइ लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां। खम बेसेननि मुं थिसननाय आरो खम बेसेननि दानारि मासुलनि गेजेरजों ओनसोलनि देंखो सोलोंनो गोसो थानाय सुबुंफोरनि गोसोनि हास्थायनायखौ मोगथाङाव महर होनो क'क्राझाराव बेखेवजाबाय। इयुन फोजाखां देंखो फरायसालिया बर'नि जाखांफुनाय मेथाइ रोजाबगिरि जांगिला बसुमतारीजों लोगोसे देंखोआव रोंग'थि गोनां फारियै गेरेमसा ब्रह्म, लेनिन बसुमतारी साथाम बर' लाइमोनफोरा लोगो नांनानै क'क्राझारनि मैदेर खर'आव थानाय इउर' किड्स फरायसालियाव गोदानै बेखेवदों इयुन फोजाखां देंखो फरायसालि। 14 नं चिरां दुवार बियाबाव UPPLनि टिकेट मोननांगौनि थाखाय खामानि मावाखै होनना डक्टर सांग्रां ब्रह्मआ बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। रायजो राजानि जेंना जेंसिखौ सुस्रांनो थाखायसो खामानि मावबाय थानाय जादों। खालिंदुवार बियाबाव लाइमोनफोरनि गिदिरथार जयनिं हाबाफारियाव बाहागो लाना बे बाथ्राखौ फोरमायदों डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङा। सनितपुर जिल्ला बातासिपुर ओनसोलनि माइनावजुलि गामिनि खरगेश्वर ब्रह्मनि आंगो बिसि जारौ ब्रह्म 40 बोसोर बैसोनिया थांनाय 3 जुलाइनिफ्राय गोमानानै दङ होनना खौरां मोननाय जादों। बेनिखायनो सोरबाफोर बहाबा नुसनबायोब्ला जानबुं अनजिमा 7896520636 आव खौरां हरनो खावलायहरदों नखरनि सुबुंफोरा। क'क्राझारनि चन्द्रपारायाव चतुरधर भवनखौ लुफुंनो थाखाय CM प्रमद बर' बिथाङा अन्थाइ खाम्फा बेखेवदों। क'क्राझारनि चन्द्रपारायाव चतुरधर भवनखौ लुफुंनो थाखाय CM प्रमद बर' बिथाङा अन्थाइ खाम्फा बेखेवदों। मख'नो गोनांदि 1 कौटि रां बाहायनानै लुफुंजानो गोनां बे बिल्डिंआ आबुं जानायनि उनाव जायगायारि सुबुं समाजखौ गोहो होनायाव मख'जाथाव बिहोमा होगोन। रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।